बर'नि राजखान्थि बड'लेण्डआव आथिखालाव बिसायख'थिनि दोहौआ नांफुदों। बावैसो गुवाहाटी हाइकर्टआ बिटिसिनि बिसायख'थिखौ दिनलाव खालामनायनि सायाव मोनसे रायदान होदों जे बिसायख'थिखौ थाबै खुंनांगौ आरो 20 फेब्रुवारिनि आगुआवनो गासै प्रिपारेसनखौ कमप्लिट खालामनांगौनि बाथ्रा रायदानाव होनाय जादों। जायनि थाखाय बड'लेण्डआव आथिखालाव बिसायख'थिनि दोहौआ बांसिनै नांनो हमदों। बिपिएफ इउपिपिएल खौ लाजेननानै आथिखालाव गोबांथार राजखान्थि दोलोफोरा बेवहाय हाबफैनो नागिरदों बड'लेण्डनि राजखान्थियाव आरो बिजेपि दोलोआ नांफुगासिनो दङ। बिपिएफ खौ फेजेननानै इउपिपिएल खौ फाफ्लियाव दोननानै माबोरैहाय बड'लेण्डनि राज सिंहासनखौ आवथायनो हायो बेनि सायाव जों सावरायथुन हाबाफारि बानजागासिनो दं बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों। दा समाव जों लोगो हमनो हादों आगुनि इएम गणेश कछारी बिथांजों आरो बिथाङा गोबाव सम इएम जानानै दङ। आगुआव एमसिएलएमोन आरो आथिखालाव बिथाङा जेब्लानाखि बड'लेण्डनि थाखाय बिसायख'थि फोसावो बिनि एसे आगु बिथाङा इएम बिबाननिफ्राय जानगाराव थादोंमोन आरो आथिखालाव बिथाङा नांफुगासिनो दङ बिटिसिनि बिसायख'थिनि थाखाय बिपिएफनि बिजाथि महरै आरो बिथांनि बे हालामाव आथिखालाव बर' अनाबर' गासै हारिनि सुबुंफोरानो लोब लोब सिगांबोनायखौ नुनाय जादों। नाथाय बेखिनियावनो बुंनांगौ जादों जे बे हालामनिनो सासे मैखोम बिपिएफनि लिडार वार्किं प्रेसिडेन्ट बिस्वजित दैमारिया बिपिएफखौ नागारनानै बिजेपिआव गावनि मुंखौ थिसनना लादों आरो बिजेपिनि दैदेनगिरि जानो लागै हमदों आरो बिथाङा आथिखालाव बिजेपिनि जानानै बड'लेण्डआव गावनि जि राजखान्थियारि थासारि बेखौ फसंथानो थाखाय बिजेपिनि बिजाथिफोरनो देरहानांगौनि बानबुंथिजों फोसावदिंनाय खामानिखौ मावजेनबाय। जोङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय गणेश कछारी बिथांखौ बरायदों आरो खुलुमनाय होदों। बरायबाय नोंथांखौ। गोजोन्थों। बयबो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय जासिहरबाय। आदसा नोंथाङा बे हालामनि सासे जोबोद सिनायजानाय आरो मानिजानाय बिपिएफनि दैदेनगिरि आरो नोंथांखौ बर' अनाबर' गासैबो हारिनि सुबुंफोरा मोजां मोननानै दं बेखौ जों मोनथिदों। माब्रै होनोब्ला जों दिनै सानसे नोंथांनि हालामाव गिदिंगासिनो दङ। दिनै फैबाय जों मोनाबिलि समाव नोंथांखौ लोगो हमनो हादों आरो नोंथाङा बे समावहाय बे मोनाबिलि समावबो नोंथाङा नोंथांनि फल'वार्सफोरखौ लानानै मेल खालामगासिनो जों बेखौ नुनो मोनफैबाय। दा बाथ्राया जाहैबाय मा जे नोंथांनि बुंनो थाङोब्ला गुरु बिपिएफनि वार्किं प्रेसिडेन्ट बिस्वजित दैमारिया बिपिएफआव गैलिया आरो बिथाङा दाख्लै बावैसो 600 बिपिएफ कर्मिफोरखौ लानानै माने बिजेपिआव हाबनायनि बाथ्रा जाबाय। दा नोंथाङाथ' मा जानो हाबावगौ बे नोंथांनि पलिसिफ्रा मा रोखोम जानो हागौ? नंगौ मैयानि सिगां बिथांमोना सुक्लाय सेरफाङाव जयनिं प्रग्राम खालामदों। बेवहाय 600 बिपिएफनिफ्राय थाङाखै आरो बेवहाय जइन जादोंबाबो गुबुन गुबुन माने दोलोनिफ्राय बेवहाय जइन जादों। बिपिएफ हिसाबै जायफोरा दिनै 5 बोसोर 6 बोसोर सिगांनिफ्राय जोंनि हेंथा खालामनानै जायफोर इलेक्टिभ जानानै दंमोन बिथांमोनखौ लांदों आरो जोंनि सासेबो प्राइमारि नेता कर्मि वार्कार्स लांनो हायाखै। जायफोर जइन जादों बेवहाय नोंथांमोना हयथ' बिथांनाव सोंनो हागोन सोर माने मेम्बार सासेया बा बिबानगिरिया जइन जादों। नोंथाङा बिथांनियावबो सोंनो हागोन बिजेपि हान्जानि बिथांमोननावबो सोंनो हागोन अबे प्राइमारिनि सोर सासे मेम्बारा बा सोर दैदेनगिरिया जइन जादों बिथांमोनखौ नोंथांमोना हयथ' सोंबा मिथिगोन। जों बुंदों जों दाबि खालामदों दिनैनि दिनाव सुक्लाय सेरफांनि सासेबो वार्कार दिनै बिजेपि हान्जायाव हाबहैयाखै। प्राइमारि नेतायानो जा प्राइमारि मेम्बारानो जा ब्लकनि माने जोंनि बिभिन्न दिनै पेरेन्टस बडि दं माने दिनै वमेन माने जोंनि बिपिएफ दं इउथ बिपिएफ दं बिएसइउ दं माइनरिटि माने सेल दिनै बिपिएफ दं। बे जोंनि बिपिएफ हान्जानि सासेबो दैदेनगिरि मेम्बार बिजेपिआव हाबहैयाखै। 600 सा
BJP आव जइन जादों होननाया बे बबेनि मानसिखौ जइन खालामदों जों मिथिया खिन्थु जोंनि BPF निफ्राय थाङाखै सोरबा थांदोंबा जोंनि सापर्टार भटार सासे सानै थांनो हागौ आल्टिमेटलि बिश्वजित दैमारिया नोंथांनिनो गुरुमोन नोंथाङा दिनैनि दिनावहाय गुरु गैया जानानै फैबाय दा बे हिसाबैहाय बे हालामनि गोबां साया माने जायफोरनाखि नोंथांनि फलोवार्स आल्टिमेटलि बिश्वजित दैमारिनि फलोवार्समोन दा बिथांमोननि माने जेनाखि भट बियो एसेब्लाबो नोंथाङा खहा जासिगोन बे रोखोम फैदों आर्गुमेन्टआ आं जेबो फिल खालामाखै आरो बिश्वजित दैमारिया आंनि गुरु जानो हाया बिनि आं सेनियर हयथ' बिबानाव बिथाङा सेनियर जानो हागौ खिन्थु एबसुनि गोदो माने PTC नि समाव उदयाचल बिनायाव आं बाहागो लादों हमलेन्ड बिनाय समाव बाहागो लादोंमोन सेपारेटेड बड'लेण्डनि आन्दलनावबो आं बाहागो लादों बिनि सेनियर आं बिश्वजित दैमारिखौ गुरु हिसाबै मानिया आं मानिया आरोखि आरो बिथांजों दिनै जोंनि सुक्लाय सेरफांनि कुनु माने दिनै BPF नि हान्जानि दैदेनगिरिया बिथांखौ गुरु हिसाबै मानिया जों लोगो हिसाबै खामानि मावदों आं गुरु होनना साना बिथाङा दिनै जि शक्तिनिफ्राय दिनै बिथाङा MLA जाबोदों बा खनथाम बिथाङा MP जादों बिनि आन्दोआव जोंनि माने बेहाय हाग्रामा महिलारि बिथांनि माने बहुत बिहोमा दं BPF आ जुदि बिथांखौ माने मोनसे समाव MP खालामामोनब्ला दिनै बिथाङा दिनैनि दिनाव नैबे स्टेजाव बिथाङा फैनो हाया दिनै मोनसे पार्टिया सासेल' व्यक्तिखौ लानानै दिनै माने राजखान्थि खालामा दिनै जोंनि राजखान्थि हान्जाया सासे व्यक्तिजों सोनारजानाय नङा दिनै BTC आव माने जिउ खांनाय गुबुन गुबुन हारि माहारि रावारि बिथांमोनखौ लानानै दिनै BPF हान्जा दानाय जादों दिनै जों नुबोदों हाग्रामा महिलानि दैदेननाय जे BPF हान्जा बे BPF हान्जानिफ्राय जानगाराव थानानै दिनैसिम जारिमिनाव गैया दे सोरबा सासे माने दैदेनगिरिया गुबुन माने राजखान्थि दलाव थांनानै साक्सेस जानायखौ जों नुवाखै मोनसे समाव जोङो बिराद माने पावारफुल नेता हितेश बसुमतारी बिथाङा MLA मोन बा गासिबो बिथाङा माने बहुत पावारफुलमोन खिन्थु बेफोरबायदि मानसिया दिनै गिदिं फैनानै BJP थांदोंमोन आरो फैफिननानै दिनै BPF हान्जायाव थानाय खामानि मावफैदों मन कुमार ब्रह्ममोन बायदिया मोनसे समाव BPF गारनानै थांदोंमोन आरो बिथाङा दिनै जोंनि गेजेराव फैफिनबाय मालती नार्जारी बिथाङाबो BPF गारनानै थांदोंमोन बिथाङा गिदिंना फैबाय दिनै बनवाली बर' बिथाङा XCM बिथाङाबो BJP दलाव हाबैदोंमोन आरो गिदिंना जोंजों फैफिनबाय मोनसे समाव सन्दिप बसुमतारीबो BPF गारनानै थांदोंमोन गुबुन माने राजखान्थि हान्जायाव थांदोंमोन बेबो दिनै जोंजों फैबाय मोनसे समाव रनजित खेरखासारि बिथाङाबो BPF गारनानै थांदोंमोन बिथाङा दिनै जोंनि गेजेराव फैफिनदों दिनै रबिन बाला बिसास जोंजोंनो ज' खामानि मावफिनदों बिनिखायनो जों सानो BPF हान्जाया सासे मानसिनि व्यक्तिनि माबा दारै सोनारजानाय दल नङा बेनिखायनो दिनै जोंनि सुक्लाय सेरफाङाव बिश्वजित दैमारि बिथाङा BJP जानो थांदोंब्लाबो जोंनाव कुनु खहा जाया खारन बिथाङा माने ग्रासरुट लेभेलाव कुनु माने कानेक्सन बिथाङा लाखियामोन दिनै बिथाङा बुंदों मा होनो BPF नि जे माने वर्किं प्रेसिडेन्ट बिनिफ्राय बिथाङा माने दिनै माने रिजिगनेसन बिथाङा होबाय खिन्थु बिथाङा दासिमबो प्राइमारि मेम्बारनिफ्राय बिथाङा माने रिजिगनेसन होआखै रिजाइन होआखै गतिके जों सानो दाबो बिश्वजित दैमारि बिथाङा BPF निनो माने MP राज्य सभानि MP होननानै जों सानो आरो बिथाङा दिनैनि दिनाव BJP आव थांनो हाया हाजारखि गाबफ्रावा मानो बेयो आं नुनायाव बिथाङा BJP आव जइन जाहैनो हाया मानो होनना बुङोब्ला BJP आव जइन जाहैनाय लोगो लोगो बिथांनि जे राज्य सभानि MP बे एन्टि डिफेक्सन नांनानै बियो माने बिथांनि राज्य सभानि MP आ खारिज जागोन आरो जुदि बिथाङा BJP आव जइन जाथारनांगौब्ला दिनैबो बिथाङा BPF नि प्राइमारि मेम्बार हिसाबै दं बे मेम्बारनिफ्राय बिथाङा माने रिजाइन होग्रोनांगोन अब्लासो बिथाङा BJP दोलोआव हाबहैनो हागोन बिथाङा गाबोननिफ्रायनो BJP जानानै केम्पेइन खालामसिगोन दा बेबायदि बिथिङावहाय BPF आ हार्मफुल जागोन बेखौ नुहुरदों आं दहायनो बुंदों जाया BTC ओनसोलाव जाया जिखिनि हार्म खालामनांगौ बिथाङा
बिटिसिनि बाहेरनि बर'फोरखौ दिनै बिजिपिआव खालामनो माने बिजिपिआव बिथाङा जइन खालामनो हादों बे बिथांनि साक्सेस बिथांनि बे साननायसो साक्सेस बिटिसिनि सिङाव बिथाङा खुनु हार्मफुल खालामनो हाया बे सैथो खोथा बेनिखायनो जों खावलायो दिनै जोंनि सुक्लाय सेरफाङानो जा बिटिसि ओनसोलनि जायफोर जोंनि बिपिएफ हान्जाजों मावनाय जायफोर माने दैदेनगिरि बा जोंनि सापर्टारफोर दं बिस्वजित दैमारि बुंनाय बायदि जाहाथे जोंनि माने बिपिएफ हान्जानि माने नंखाय फोसावनाय बेफोर माने रावखौ जाहाथे गनाया आं बेनिखायनो खावलायो बिस्वजित दैमारिया एमपि जानायनि आगुआवबो एमएलए मोन आरो बिनि उनाव बिथाङा 2006 आव जेनदों सन्नि बसुमतारीजों आरो जेननायनि उनावनो बिथाङा आर्टफेडनि चेयारमेन जादोंमोन आरो बिनि उनाव बिथाङा एमपि जादों आरो बिनि उनाव गोबावथार सम बिथाङा माने दिल्लीयाव थानानैहाय गोबांथार खामानि मावनो हादों दा बेफोराव जों नुनो मोनदों जे बिथाङा जिहेतु सासे एमपि हिसाबै बोसोरे बोसोरे बिथांनाव फान्ड थायो दा बेखौ बिथाङा इउटिलाइज खालामनायनि गेजेरजों सुक्लाय सेरफांखौ साबना हामना खालामदों दा बे बेलायावहाय बे सुक्लाय सेरफांनि रायजो राजाफ्रा आल्टिमेटलि बिथांखौ फल' खालामगोन जों बेखौ नुहुरो नंगौ जों बे डेभेलपनि सायाव एमपि बिथाङा डेभेलप खालामाखै होननानै आं बुङा खारन जों ज' ज'यै बिथाङा जि खामानि मावदों बिपिएफ दोलोनि जानानै मावदों नङा होमबा बिपिएफनि माबायाव थानानै प्लेटफर्माव थानानै बिथाङा डेभेलप खालामदों खिन्थु दिनै बिथाङा बिजेपिआव थानानै बेसेबां डेभेलप खालामनो हागोन बेखौ जों मिथिया दिनै जोंनि ओनसोलाव डेभेलप खालामदों होनना बुङोब्ला दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि बेहाय हेफाजाब दं जोंनि हेफाजाब दं पलिसिनि जिथु माबा बिथांनि जे माने एमपि एरिया डेभेलपमेन्ट फान्डनि माने जेबा अनसुंथाइफोरखौ जेराव होनांगौ बिनि पलिसिफ्रा आंबो लायोमोन मानो होनना बुङोब्ला मोनसे समाव बिथाङा गावनि एमपि एरिया डेभेलपमेन्ट फान्डखौ लिस्ट खालामनो आंखौनो मोनसे समाव बिबान होयोमोन आरोखि बेबायदि गतिके बे हिसाबै बिथांनि जि माने एमपि एरिया डेभेलपमेन्ट फान्डनिफ्राय जे अनसुंथाइ होदों बे सुक्लाय सेरफां ओनसोलाव आं दाख्लैबो बुंदों मिडियायाव बुंदों बिथाङा खामानि मावाखै होननानै आं बुङाखै बिथाङा बिपिएफआव थानाय समाव खामानि मावदों बिपिएफनि जानानै खामानि मावदों गतिके बेनिखायनो जों बुंनो सानो फैगौ समाव बिथाङा माबायदि जौगानाय खामानि मावगोन बेखौ जों नेनानै नायनोसै बिपिएफआव थानाय जे खामानि मावनो हादोंमोन बिपिएफ हिसाबै दिनै जोंनि हाग्रामा महिलारि बिथांनो बहुद पावार होदोंमोन एज ए माने वर्किं प्रेसिडेन्ट हिसाबै बिथांनो दायित्व होदोंमोन बे हिसाबै बिपिएफ हान्जानि माने सरकारनि गेजेरजों दिनै जोङो जोंनि सुक्लाय सेरफाङाव जिखिनि दिनै जों खामानि मावदों बिस्वजित दैमारिनिबो बेहाय आखाइ दं आरो जोंबो दं खिन्थु आं बुंगोन दिनै सुक्लाय सेरफाङाव 500निख्रुइ बारा दालां कालभार जादों बिनि गेजेराव बिथाङा गंथाम दालां बानायदों गिदिर दालां बानायदों गंनै गिदिर दालां बानायदों पुथिमारियाव बिनि जरियते बा बिपिएफनि जरियते दिनै जोङो एसिए फान्डनिफ्राय सेन्ट्रेलनिफ्राय मोननाय फान्डनिफ्राय बेहाय दालां मोनसे बानायनो हादों सुक्लायाव मोनसे दालां आराय देबनिफ्राय बानायदों बिनि जरियते जानाय आरो मोनसे भलाजार होननायाव माने नावबान्दा होननायाव गंसे दालां बानाय गंथाम दालां बिथाङा बानायनाय आं नुदों दिनै दिनाव बाखि दालां बानायनाय आंनि सुक्लाय सेरफाङाव जिखिनि बानायदों गणेश कछारिनि जरियते जानाय आरो जेसेबां लामा जादों दिनैनि दिनाव आंनियाव 45टा लामा जादों बिनि गेजेराव 41टा लामाया गणेश कछारिनि जरियते जानाय मोनब्रै लामाया जोंनि बिस्वजित दैमारि आरो एमएलएनि माने नाजानायाव जानाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकार बेवहाय गोबांथार कारापसन जादों होननानै इउपिपिएलनिफ्राय अजद होबाय थादोंमोन आरो बिरोधि दलफ्रा होबाय थादोंमोन बिनि उनावहाय बिजेपि आरो बिपिएफ एलायन्स थानाय हिसाबैहाय बिजेपिया जेबो बुङाखैमोन होनना बुंनाय जादों आरो हिमन्त बिश्व शर्माया आसामनि फाइनान्स मिनिस्टार बिथाङा बावैसोनिफ्राय केम्पेइनाव ओंखारदों बिटिसिनि इलेक्सननि थाखाय बिथाङा मार्चनिफ्राय सुरु खालामजेनबाय आरो दिनैसिम बिथाङा अर्गानाइज खालामगासिनो दङ आरो बेवहाय बुंनाय जादों बिथाङा बुंबाय जे आगोल समाव जों सिरि दंमोन नाथाय दा समाव जों आरो दोनखोमानो हालिया जोङो क्रर थाखा बिटिसिआव हरदों नाथाय बे थाखाफोरखौ मिसइउज खालामजोबदों ओरै बुंदों दिनैनि समाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा फाइनान्स मिनिस्टार आसाम बेजों लोगोसेनो गाबोननिफ्राय बिस्वजित दैमारि बिथाङाबो बिजेपि जानानैनो गिदिंसिगोन दा बिस्वजित दैमारिया जेब्लानाखि माने बिजेपि जानानै मबिलाइज खालामनोसै
आरो बेवहाय बुंनोसै जे आं BPFनिनो वार्किं प्रेसिडेन्टमोन आरो आंनि मेगनावनो कारापसनफोर जानायखौ आं नुबाय थादों बेखायनो आं सैज' हायैनि थाखाय BJPआव हाबबाय दा बैफोर बानबुंथिया रायजो राजाखौ गोनो गोथो खालामगोन बेफोर नंखाय खोथा दिनैनिफ्राय 3 मास सिगांबो जिखिनि खोथा बिस्वजित दैमारिया ससियेल मिडियायाव बुङोमोन मिथिङाव बुङोमोन हाजार जेसेबां माने दिनै UPPआनो जा गुबुन माने राजखान्थि दोलोआनो जा दिनै जाख्ल'नाय BTCआव जाख्ल'नाय जादों कारापसन जादों होननाय खोथाया गावनि खुगाजों बुंदोंमोन हाजार जि जाया जामानो दिनै BTCआनो जा BTC माने एसेम्ब्लियानो जा सेक्रेटारियानो जा बिभिन्न माने दिनै साब डिभिजन अफिसानो जा बा डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टारफोरानो जा लामायानो जा दालाङानो जा जेसेबां मावदों गासिबो BPFनि जरियते जादों होननानै गावनि खुगाजों बुंदों आरो दिनै BJP बास्लायनो नागिरनाय लोगो लोगो दिनै माने कारापसन जादों होननाय खोथायाथ' बे नंखाय खोथा दिनैनि दिनाव माने रायजोपालनि सासन 6 माह बारलांबाय दिनै 7 माह रानिं जागासिनो दङ जेब्ला रायजोपाला BTC खुंथायखौ माने आजावना लायो माने बे खुंथायाव जिरायनाय लोगो लोगो बिथाङा घोषणा होदोंमोन BTCआव 17 बोसोर जि जाख्ल'नाय बिनि सायाव RTA खालामनानै इनकुइरि खालामनानै पानिशमेन्ट होनायनि खोथा बुंदोंमोन दिनै रायजोपाला दिनै 7 मायाव दिनैसिम BTCआव माबे डिपार्टमेन्टआव जाख्ल'नाय जादों बेखौ दिनै बिथांमोना दिन्थिनो हायाखै दिनै माने सोरबा दिनै BJPनि दैदेनगिरियानो जा UPPनि दैदेनगिरियानो जा बिथांमोनाथ' RTA खालामबाय थादों आरो दिनै मानो मोनसेबो फोरमान गैया दिनै जाख्ल'नायनि माने फोरमान होनो हाया बिनि दारै दिनै जों माने रायजो राजाफ्रा BTCनि गुबुन गुबुन हारि माहारि धोरोमारि रायजो राजाफ्रा दिनै बुजिनो मोन्दों BTCआव जाख्ल'नाय फैयाखै BTCआव दिनै जौगानाय फैदों दिनै BTCआव हाग्रामा महिलानि दैदेननाय BPF हान्जानि सरकारनि गेजेरजों दिनै लामा बानायदों बान्दो बानायदों फरायसालिनो दिनै जों जौगाखां होदों फरायसालिनि न'फोर बानायदों थिग बेबायदिनो मेडिकेल जों बानायदों अबेबा स्टेडियाम बानायदों बेबायदिनो एग्रिलबान बानायदों बायदि बायदि बिथिङाव दिनै जोङो BTCआव जौगाखांनाय लाबोदों 2003 मायथाइसिम जोंनि सुक्लाय सेरफां ओनसोलानो जा BTC ओनसोलाव माने जौगानायनि माने जों खुनु बिथिङाव नुवाखैमोन गासिबो हाग्रा गोजामोन दिनैनि दिनाव जोङो BTC ओनसोलाव गासिबो जायगाफ्राव दिनै गारि सोनो हानाय बेबस्था जाबाय जेरावहाय आंनि सुक्लाय सेरफां आं आगोलावबो बुंदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंबो बुंदों सुक्लाय सेरफाङाव माने 1 किल'मिटार माने लामा फाखा गैयामोन दिनै 45टा लामा जाबाय दिनै 500निफ्राय बारा 500निफ्राय बारा दिनै जों दालां बानायनो हाबाय दिनै बान्दो जोङो गिदिर गिदिर AIBP आसनिनि जरियते दिनै जों बान्दो बानायदों दिनै जों मेडिकेल बानायदों 30 बेडेड मेडिकेल गोदानै बानायदों सुक्लायाव दिनै जोङो माने बाङालिफ्रा मिनि PHC गोदान बानायदों बाङालिपारा उपरकुटी देवसुङा औबारि बेबायदिनो बेटागाव बेबायदि जायगायाव दिनै जों माने साब सेन्टार मेडिकेल साब दै लोंनाय माने दै लोंनायनि माने दिनै जों PWSS माखासे जों बानायनो हादों बिभिन्न गामियाव दिनै जों दै लोंनायनि थाखाय दिनै जोङो वाटार माने साप्लाइ दिनै जों होनो हादों बेबायदिनो दिनै धोरोम बिथिङावबो जोङो दिनै बिभिन्न धोरोमारिफोरनो दिनै जों अनसुंथाइ होनानै धोरोमनि न' सिबिग्रा मन्दिरानो जा मस्जिदानो जा अबेबा चार्चआनो जा बिदिनो दिनै जों अबेबा नामघरानो जा शिब मन्दिरानो जा दिनै जोंनि ओनसोलाव दिनै जोङो अनसुंथाइ होनानै दिनै धोरोमखौबो बोरैहाय जोङो आब्रुथिनि गेजेरजों माने सिबिनो हायो बेफोरनि बेबस्थाखौ जों खालामनो हादों कालचार माने माबा खालामदों जोङो अबेबा स्टेज खालामदों अबेबा कमिउनिटि हल जों बानायदों बेबायदि दिनै जोंनि ओनसोलाव सुक्लाय सेरफाङाव दिनै जों बायदि बायदि बिथिङाव दिनै जोङो खामानि मावनो हादों आच्छा दा बाथ्राया ओरैहाय जे BJPआ आसामावल' दा खुंथाय गैया डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जोबोद नाजानायाव दिनैनि दिनाव अरुणाचलाव एलायन्स BJP सरकार जानानै दङ नागालेण्ड मिज'राम त्रिपुरा मेघालय मणिपुर दखल खालामजोब्बाय बेजों लोगोसेनो आसामाव थानाय मोननै काउन्सिल डिमा हासाव आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल बेखौबो दखल खालामनानै BJPनि आवथायाव दोननाय जादों दा BJPनि थाखाय मोनसे प्रेस्टिज इसेबांसिम दखल खालामनायनि उनाव बड'लेण्डखौ जुदि केपचार खालामनो हायाब्ला बे फैगौ 2021 जेनाखि एसेम्ब्लि इलेक्सन बेवहाय बिथांमोना धाक्का जागोन दा बेनि थाखाय माने बिथांमोना चेलेन्ज मोनसे लादों आरो बे चेलेन्ज लानायनि थाखाय हिमन्त बिश्व शर्माया नाजाथाबगासिनो दं आरो नोंथाङा मिथिगौ जे डक्टर हिमन्त बिश्व शर्माया
साधारन पलिटिशियान नङा बेयो सांघातिक धरननि पलिटिशियान आरो बे हिसाबै बिथाङा जिहेतु BTC नि इलेक्सनाव गाव आगान होफैबायब्ला बियो गोरलैयै नागारनाय नङा दा बे हिसाबैहाय माने बाय एनि मिन्स BJP सरकार जागोननि थाखाय बिथांमोना सतबांसा लादों सतबांसा लानो हागौ खिन्थु दिनै इलेक्सन जानो थांगासिनो दङ बिथांमोना साननाय बायदि बिथाङासो सानदों बिथांमोननि सरकार बानायनो रायजोआथ' BTC नि रायजोआथ' नंगौ दिनै आसामाव थानाय सेन्ट्रेल एक्ट बा स्टेट एक्टनि आन्दाराव जेसेबां काउन्सिल दं दिनै सेन्ट्रेल एक्टनि आन्दाराव डिमा हासाव दं कार्बि आंलं दं स्टेट एक्टनि आन्दाराव दिनै माने देउरि काउन्सिल सनल काउन्सिल थेङाल काउन्सिल दं मिसिं काउन्सिल दं राभा काउन्सिल दं टिवा काउन्सिल दं बेफोराव बिथांमोना दिनै केपचार खालामदों खिन्थु BTC खौ हायाखै दिनै हिमन्त बिश्व शर्माया मोनसे समाव कंग्रेसाव दंमोन कंग्रेसाव थानाय समावबो बैफोर काउन्सिलफोरखौ बिथांमोना कंग्रेस खालामदोंमोन आरो जेब्ला BJPआ सरकार दाबाय हरसेनि गेजेराव बैफोर काउन्सिला माने माबायाव हाबदों गावसोरसो हाबदों बिथांमोना खालामनो हायाखै खिन्थु काउन्सिला जिहेतु दिनै स्टेट एक्टनि आन्दाराव जेसेबां काउन्सिल दं दिनै स्टेट गभर्नमेन्टआ जुदि फैसा हराबा सासे मन्थ्रिनि आन्दाराव WBT माने NBC नि आन्दाराव दिनै काउन्सिलफ्रा सोलियो दिनै रुलिं गभर्नमेन्टजों जुदि बिथांमोना सिथाबनानै थायाब्ला बिथांमोना खुनु फान्ड मोननाय नङा बेखौ बुजिनानै दिनै बायदि बायदि काउन्सिलफ्रा दिनै बिथांमोना बारसोमोसो सोरबा कंग्रेसआ सोरबा माने BJPआ खालामजोबदो होननाय नङा बिथांमोना सुबिदा लायो दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबाय थायो दिनै काउन्सिल डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय जायखि दोलोआनो सरकार खालामाथों मानो बे दोलोजों थानानै खामानि मावगोन होननानै बुंबाय थादों बे हिसाबै दिनै मावबोबाय थादों थिग बेबायदिनो काउन्सिलफ्राबो दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा जि डिसिसन लायो बेखौ फल' खालामनानै बिथांमोना रुलिं पार्टिजों थानो थाखाय बिथांमोना बारसोमनानैसो BJP जादों बा सोरबा कंग्रेस जादों बिसो गतिके दिनैनि दिनाव फैगौ 2021 आव जुदि कंग्रेसआ बे सरकार जायोबा जेसेबां काउन्सिल दङ सेन्ट्रेल एक्टआनो जा स्टेट एक्टनि आन्दाराव जेसेबां काउन्सिल दं गासिबो कंग्रेस जाजोबगोन हरसेनि गेजेराव बारसोमगोन खिन्थु BTCआ जाया BTCआ जोंहा मोनसे स्टेबिलिटि दंखायो जोंहा जों जायजों थागोन खुनु माने राजखान्थि हान्जाया जोंखौ बोननो हाया आरो बे हिसाबै जों सांग्रांखा दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारिया अनेक सक्तिशालि दं दिनै जोंनि गेजेराव जायफोर हारि माहारिया मोनसे समाव जोंनि गोजानाव थादोंमोन बेफोरबायदि हारि माहारिया दिनै जों सिथाबदों दिनै कच राजबंसि होननाय बेफोर छात्र संगठनफ्रा दिनै जोंजों दं सिथाबनानै दं इन्सट्राक्सन फैदों गासिबो गामि गामि दिनै माने बिथांमोननि आन्चलिक पर्यायाव प्राइमारि पर्यायाव दिनै इन्सट्राक्सन फैदों दिनै आदिबासि छात्र संगठनफोर दङ दिनै माने आसाया मोननै फेक्सन दङ जास्टिन लाक्रा आरो प्रदीप नागनि दैदेननायाव दिनै आसा दं बिथांमोना जोंजों दं दिनै आदसाया दिनै आसुजों लोगो जानानै हिमन्त बिश्व शर्माखौ गो बेक खालामगासिनो दं दिनै आदिबासिफ्रा BJPखौ नायनो हाया दिनै बेंगलि माने जुब फेडारेसन दं बिथांमोनाबो दिनै BJPनि माने गोजानाव जानगाराव थांनानै दं बिथांमोना दिनै बाङालि सम्प्रदायनि जिफोर मानसिफोर बिथांमोना भारतीय गण परिषद होननाय मोनसे राजखान्थि हान्जा दादों बे राजखान्थि हान्जाया BJPखौ खहा खालामगोन दिनैनि दिनाव थिग बेबायदिनो बिभिन्न दिनै आं जिखिनि बुंबोबाय बेफोर दोलोफ्रा जोंजों दिनै सिथाबनानै दङ मोनसे समाव बेंगलि फेडारेसना जोंनि गोजानाव दङमोन माने आक्रासुआ जोंनि गोजानाव दङमोन आसायाबो जोंनि गोजानाव दंमोन बिथांमोना अबरख रखिया कमिटिजों लोगो जानानै बिथांमोना गोदोहाय खामानि मावोमोन खिन्थु दिनैनि दिनाव बिथांमोना जोंजों दंमोन बिनि थाखायनो जों बुंनो दिनै हाजार माने सक्तिशालि नेता मन्त्रि जायगायानो फैया मानो BTCखौ खुनु दिन बेयाव दखल खालामनो हाया बे सैथो BJPजों BPFजों दा सोमोन्दोआ मोजां नङा आरो सरकाराव बाहागो लाबाय थादों साथाम मन्त्रि BPFनिफ्राय दा बिथांमोनखौ जों बेसे दिन जों मिजिं खालामनो हायो जे बिथांमोना मन्त्रि जानो हाबाय थागोन बे खोथाया जाबाय बिथांमोना बुंबाय थादों बिथांमोनाबो गिनाय दं जोंखौबो डाइरेक्ट होखारनो हाया बिथांमोना जेब्लासिम बिथांमोना जोंखौ होखारा अब्लासिम जोंनि माने मन्त्रि साथामा थाबाय थागोन जिहेतु मोनसे समाव बिथांमोना हिमन्त बिश्व शर्मायानो जा मायानो जा बिथांमोना जोंनि अक्सिजेन लानानै BPFनि अक्सिजेन लानानै बिथांमोना सरकार सालायो नङा होमबा
दा गथे बिथांमोना जेब्लासिम होखारा आरो बिथांमोना स्टेटआव दिनै बेयो माने BPF जों एलायन्स दं बे खोथाखौ बुंबाय थादों आरो जुदि जोंखौ नाङाबा बिथांमोना जोंखौ होखार नङा होमबा जोंखौ होखारबानो जाबाय बेनि खोथा बेनिखायनो बिथांमोना दिनै गिनाय दं फैगौ एसेम्बलि इलेक्सना 2001 जानो गोनां जितु एसेम्बलि इलेक्सन 21 जानो गोनां जितु इलेक्सन एसेम्बलिनि बेवहाय जोंखौ होखारना लायोबा बिथांमोना बेखौबो गिनाय दं बिथांमोना बर'नि जिफोर राजनिति दिनै UPPLआनो जा बा BPFआनो जा मोननैखौबो माने ज' लांनायनि मोनसे स्टाइलाव बिथांमोना दं गतिके जोंजोंबो थोंजों एन्टि जाहाथे बिथांमोना खालामाखै दिनै दं दिनै बुंनो हागौ सोरबा सासे मिनिस्टारा बुंनो हागौ जोंनि हेंथा खिन्थु दिनै आसामनि माने चिफ मिनिस्टाराथ' बुङाखै दिनैनि दिनाव बेखौ जों नुवाखै आरो दिनै रन्जित दासआ माने BJPनि प्रेसिडेन्ट बिथाङा दिनै बुङाखै माने स्टेटआव BJP आरो BPFनि एलायन्स गैया होननानै बिथांमोना बुङाखै बिथांमोना बुंबाय थादों दिनै स्टेटआव जों एलायन्सआ दं खिन्थु BTC इलेक्सनाव जोङो आलदायै माने केन्डिडेट होदों बे खोथाखौ बुंदों मोनसे समाव BPFआबो माने पन्सायत इलेक्सन गेलेदोंमोन बे खोथाखौ बिथांमोना रेफारेन्सआव लाबोबाय थायो खिन्थु जों स्टेटआव दिनै एलायन्सआनो दं बे खोथाखौ बिथांमोना बुंबाय थादों बिथांमोननि खुगाजों बिथांमोना जेब्लासिम होखारा जों थाबाय थागोन दिनैनि समाव रन्जित कुमार दास प्रेसिडेन्ट BJP आसाम आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना बुंगासिनो दङ जे BTC बिसायख'थियाव BJPआ सासनाव फैनाय लोगो लोगोनो दानि BPFनि खुंथायगिरि प्लास ठेकेदारफोरखौ जेलाव सोगोन हाया होनना बुंबाय बेहाय बोरै हानो सिगाङाव अफिसारखौ बिथांमोना सोरबा प्रिन्सिपाल सेक्रेटारि सोरबा जइन्ट सेक्रेटारि बिथांमोनखौ बा इन्जिनियारफोरखौ फार्स्टआव जेलाव हरग्रोनांगोन दिनै बिथांमोना मोनाखै क्लु मोनाखै बुंबायनोसै दिनै बिथांमोना BJPआ चान्स लागासिनो दं जोंखौ माने जाख्ल'नायखौ दिन्थिनो थाखाय खिन्थु दिनै रायजोपाला दिनै अनुसन्धान खालामनानै RTI खालामनानै दिनै मोनसेबो दिनै जाख्ल'नाय बिथांमोना दिन्थिनो हायाखै बेनिखायनो बुंदों बे बिथांमोना भट मोननायनि थाखाय रायजोफोरनि सिगाङाव नंखायखौ फोसावबाय थादों खिन्थु रायजोफ्रा मिथिगौ दिनै BPFआ थोजासे MCL देरहाबोआब्ला BJPजों एलायन्स जागोन ना UPPजों एलायन्स जागोन BJP बा UPPL बिथांमोनजों एलायन्स खालामनायनि खुनु बेहाय माने सोंलुआनो फैया मानो होनना बुंबा एबसुलिट मेजरिटि मोननानै दिनै BPF हान्जाया सरकार दागोन बैथि खेबनि थाखाय हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव पाक्का 100% पार्सेन्टआ बारा बुरजा थाबा बुंबावगौमोन आं खिन्थु 100%ल' थाखायो पार्सेन्टआ दा गोबांथार BPFनि मानसिफोरा माने खुद्रिनानै UPPLआव हाबदों होनना बुंनाय जादों BJPआव थांदों होनना बुंनाय जादों दा बैफोर बिथिङानो माने गोनो गोथोआव लाबोदों भटारफोरखौहाय दिनैनि दिनावहाय दिनै जोंबो UPPLनिफ्राय दिनै जों अनेक मानसिखौ दिनै जों जइन खालामना लादों BJPनिफ्राय जों जइन जागासिनो दं गणखुरखिया पार्टिनिफ्राय जों जइन जागासिनो दं आंनि समस्थियाव 2300 प्लास दिनैनि दिनाव आङो BPF हान्जायाव जगदान खालामनानै लानो हादों खुनु मोनथाम टार्म्सआव बेबायदि जगदान खालामनो हायाखैमोन आरोखि देग्लाय रेकर्ड ब्रेक जोङो 2300 प्लास दिनै BPF हान्जायाव जगदान खालामनो हादों बै समाव MPनि बिसायख'थि समाव बर' अनाबर'नि पलिटिक्स दंमोन BTCनि इलेक्सनावबो आगु समाव बर' अनाबर'नि पलिटिक्स नुनाय जादोंमोन जेरावहायनाखि माने बर' सुरक्षा पार्टि गण सुरक्षा पार्टि नबसरना दैदेननाय बे पार्टिनि खोब माने जागरन नुनाय जादोंमोन दा समाव नोंथाङा सोरजों कन्टेस्ट खालामगोन आंनि माबायाव समस्थियाव खनसेबो कन्टेस्ट जाफेराखै बेनिखायनो सोर फैगोन बेखौ आं बुंनो हाया एक नाम्बाराव BPF थाखायो बे सैथो खेबथाम आं देरहाबाय 8000 प्लास बिदिनो मार्जिन लानानै आं देरहादों बे हिसाबै दिनै आंनि उनाव आगोलाव माने AGP आरो अबर' खुरखिया कमिटि थायोमोन देग्लाय सोर थागोन जेबो जों बुंनो हाया एक नाम्बार BPF 2 नाम्बार 3 नाम्बार 4 नाम्बारनि थाखाय बिथांमोना कन्टेस्ट जागोन आं सानो बेवहाय UPPL आरो गणखुरखिया पार्टिनि गेजेराव सेकेन्ड पजिशन मोनगोन आरो थार्ड पजिशनाव बिथांमोननि गेजेराव मोनगोन
बिजेपिआ 4 पजिशनाव थागोन मानो होनना बुङोब्ला बिजेपिआ थांनाय माने बिसायख'थियाव मात्र 900ल' भट मोन्दोंमोन बे बाराय नोङो बेसेबां जानो 900निफ्राय फेंखा बाराय बेसेबां जानो 100निफ्राय 1000 जानायनि सम्भाबना दं नामा बिजेपिआ 4 नम्बर दिनै आं बुंदों दिनै बिजेपिआ नोंथांनि लाइनावनो फैनाय नङा फैया 4 नम्बर होनना बुंबाय आं थांनाय बारावबो 5 नम्बर थादों बिजेपिआ एमपि बिश्वजित देवनि थासेयावबो मारै थानाय बिथांजों मानसियानो गैया सोर दं गासिबो बिथाङा नायजोब नोंथाङा जोंनि पार्टिनि ब्लकनि दैदेनगिरियानो जा प्राइमारि दैदेनगिरियानो जा गासिबो बेहाय दंजोबो जों गोबांथार सावरायबाय आरो सावरायनांगौ दंमोन नोंथाङा जोबोद मेंग्लिनाय देहा लानानैबो नोंथाङा माने नोंथांनि फलोवार्सफोरजों मिट खालामगासिनो दं बे बुब्लियाव जों नोंथांखौ लोगो हमनो हादों नोंथांखौ जोङो एसे जों टाइम नस्थ' खालामनो होनाय जादों बेनि थाखाय नोंथांनो धन्यबाद होनाय जादों आरो नोंथांनि देरहानाया फाक्का जों बेखौ मिजिं खालामबाय आरो देरहाखांनायनि उनाव नोंथाङा बड'लेण्डनि मोजां खामानि मावहैबावगोन EM जाहैबावगोन जों बेखौ मिजिं खालामबाय नोंथांनि उन पलिटिक्सखौ जोङो हास्थायनानै जों बेखिनियाव जोंनि दिनैनि सावरायनायखौ फोजोबबाय गोजोननाय खुलुमबाय